बे समाव हाग्रामा महिलारि बिथांखि मोनसे गिदिर अजद हाग्रामा महिलारिया सान्थि सोदोबखौ बाहायनो समाया आरो बे बाथ्राखौ बुंदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थांनाय 2008 मायथाइयाव रानी जराम गामिखौ वाइल्ड लाइफ सेंचुरियाव सोसननायखौ लानानै बिपिएफ दोलोखौ सोंखारिदों रनजित बसुमतारी बिथाङा 2020 मायथाइनि उनाव अनजालि दैमारिनि बिपिएफ दोलोआ सान्थिनि मा हाबा मावदों आरो बे सोंथिखौ सोंदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया 2008 मायथाइयाव जेब्ला मानास माहारियारि हाग्रामाखौ नैथि पेज हिसाबै 320 स्क्वायर किलोमिटार दाजाबदेरनाय जादोंमोन बे समाव मानो राङि जराखौ वाइल्ड लाइफआव सोखो बे सोंथिफोरा रायजो राजानि खुगानिफ्राय ओंखारनाय नङा बे सोंथिफोरखौ खालामदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा एबा बिथांनिफ्राय गुबुन फारसेथिं प्रमद बर'नि सरकारा हाग्रामायाव एबा हाग्रायाव हाबनायाव इभेक्सन खालामोब्ला बिपिएफ दोलोआ न' गिर्जा लुनानै होनाया आयेननि बेरेखा एबा सरकारनि बेरेखा खामानि मावनो थुलुंगा होनाय जादों होननानै बुंथिबावदों मावफुं सोद्रोमा एबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा आरो बिपिएफनि नेहाथारि अनजालि दैमारिसिम मा सोंखारिदों जों आबुङै मिथिना लादिनि अनजालि दैमारिया बिपिएफनि सासे नेहाथारि बिपिएफनि नेहाथारि हिसाबै साफ्रोमबो बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि सोद्रोमाफ्रानो बिटिआराव असान्थि जायाखै होननानै बुंनानै जोंनि समाजावहाय जोंनि समाजनि सान्थि लुबैसोला बा गोजोन लुबैसोला रायजो राजाफोरखौ अजद दैखांनाया माने नंखाय लामाजों दैदेनलांनो अजद दैखांनाया बे स्वाभाबिक खोथा खिन्थु मोनसे खोन्थाखौ जोङो नायनांगोन बिपिएफआ बेसेबां सान्थि गायसननो हादोंमोन दा अनजालि दैमारिनि पार्टी बिपिएफ आं मानो अनजालि दैमारिनि पार्टी बिपिएफ होनदों माने बिपिएफआ अनजालि दैमारिया बिपिएफनि सासे नेहाथारि गतिके बे अनजालि दैमारिनि बिपिएफ बा पार्टीया जोंनि बिटिआर हालामावहाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जा सुक्ति जालांदों बे सुक्ति जालांनायनि उनाव बिपिएफआ बा अनजालि दैमारिनि ग्रुपआ सान्थिनि थाखाय बे बिटिआर समाजाव मा खामानि मावदों बे कुइसनखौ आं नोंथांमोननि मिडियाजों कुइसन खालामहरबाय आं अनजालि दैमारिखौनो हाग्रामाया दाखालि आंबो एसे खोनादों मिडियानि गेजेरजों इभेक्सन खालामनायनि बेलायाव इभिक्सनखौ जों बेसेबां खालामदों बिसोरनि दिनाव बेसेबां खालामदों बिनि रेकर्डआ जोंनाव दंजोबखायो दानिया जोङो ओरैबायदि जाय मानसिफोरखौ इभिक्सन खालामदों जायफ्रा रिसेन्टलि माने बोसोरसेनि गेजेरावहाय इनक्रस खालामदों हाफोरखौ बेफोर मानसिफोरखौसो जोङो मानसिफोरखौ बोखारनानै बिथांमोननि थाखाय सेटेलमेन्ट खालामनो थाखाय जों राहा लामा लागासिनो दङ आरो बेवहाय बिपिएफआनो डाइरेक्टलि इनस्टिगेट खालामदों जे दिनै हाग्रायाव हाब नोंथांमोना हाग्रायाव हाबनायाव दिनैनि सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैनि सरकारा इभिक्सन खालामोब्ला न' गाख्रेबोबा न' सिफायोबा जों बिथांमोननो गोदान न' लुनानै होगोन गिर्जा लुनानै होगोन होननानै बिथांमोना माने बुंगासिनो दङ थारमाने मानसिफोरखौ थुलुंगादों समाजनि बेरेखायै सरकारनि बेरेखायै खामानि मावनांगौ होननानै हाग्रामा बिथाङा थुलुंगादों आं दाना मोनसे कुइसनसो सोंनो नागिरदों जोंनि नैबे निसिमा समस्तिनि 12 नम्बर नामा बे समस्तिया 16 समस्तिनि जाय दिनैनि एमसिएलए एक्जिस्टिं एमसिएलए बिथां जेम्सआ बो मोनसे अजद दैखांदों बे राङिजरा एरियायाव माखासे बर'फ्रा हा इनक्रस खालामदों होननानै कुइसना मोनसे फैदों भारत हादोरा उदांस्रि जानायनि सिगांनिफ्रायनो राङिजरा हालामावहाय गामियावहाय सिगांनिफ्रायनो राङिजरा हालामावहाय गामियावहाय बर'फ्रा रायजो जाबोखादों 1945 निफ्रायनो बिथांमोना बेवहाय गामि गायसनदों बिनि रेकर्डआ दङ 48आव स्वयं जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआनो बिथांमोनखौ फरेस्ट भिलेज होननानै डिक्लेयार होदों कुइसना फैदों हाग्रामाया जुदि एसेबां हारि अनसुलाब्ला जेम्स बिथाङा जुदि एसेबां सान्थि लुबैसुलाब्ला अनजालि दैमारिया बिपिएफनि जानानै एसेबां जुदि बेवहाय सान्थि गायसनगिरिब्ला 2008आव मानासखौ जेब्ला सेकेन्ड पेज हिसाबै दाजाबदेरनाय जादोंमोन 320 स्क्वायर किलोमिटारखौ बे समाव राङिजरा जाय राङिजराया 1948 मायथाइयाव फरेस्ट भिलेज जादोंमोन
बे फरेस्ट भिलेजखौ मानो हाग्रामाया अनजलि दैमारि मोना जेम्स मोना वाइल्ड लाइफआवहाय सोखो वाइल्ड लाइफ सेंसुरिनि सिङाव बे कुइसनखौ आं नोंथांमोननि मिडियानि जानानै हाग्रामाखौबो जेम्सखौबो अनजलि दैमारिखौबो सोंनो नागिरदों बिथांमोना दे सान्ति लुबैया बे बाथ्राया सैथो बिथांमोना दा होनदों हाग्रामाया बर' সকলকে যদি ইভেকশ্যন কৰিব পাৰে অন্য জাতি জনগোষ্ঠী কেনেকৈ শান্তি লৈ পেলাই কেনেকৈ শান্তি কৰিব কিমান বিশ্বাসত আনিব পাৰে बे कुइसनखौ बिथाङा दिनै जोंखौ खालामगासिनो दङ आंनि कुइसना जादों 17 बोसोराव बिपिएफआ बिदा फंबायनि गेजेराव थैनि बाना बोहैहोदोंमोन जातिजों जाति मुगैलायहोदोंमोन हिन्दु मुसलमान बर' आदिबासिनि गेजेराव गोरोबथाय गैयै गोरोबलायनाय गैयै लाबोदोंमोन दानिया बे हाग्रामायानो जायखौ जोङो अशान्तिनि राजा होनो बे मानसिया दिनै शान्तिनि सोदोब बुंनो थाखाय समाया आं चेलेन्ज खालामदों गाबोननिफ्राय जोंहा एसेम्बलि दङ हाग्रामायाबो फै जेम्सआबो फै अनजलि दैमारि ग्रुपनि बिपिएफनि जेसेबां एमसिएलए दङ जोंनियाव फै जोङो गाबोन डिबेट खालामगोन चेलेन्ज खालामगोन 1 घन्टा जोंहा माबा दङ कुइसन आवार दङ बेवहाय जों डिबेट खालामलायगोन आं चेलेन्ज खालामदों हाग्रामायाथ' फैया बेथ' कापुरुससो गणतन्त्रखौनो गियो बियो बिथाङा डेम'क्रेटिक सिस्टेमानो बिनाव गैया आनडेम'क्रेटिकलि बिथाङा राजा जानानै राजा सासन खालामनायनि थांखिसो आरो बिथांनि खुगायाव दिनै शान्तिनि बाथ्रा फैनाया लासिंसिं बाथ्रा क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंग्लिश स्पीकिंग स्किल्स मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिं हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।